खुन्दा जालायबाय आरो जे बिसोर ओरै फैदों बिसोर ओरै थांदों थांनानै मा जाहैबाय माने लामायावथ' हाजोनिसो लामा नालाय एसे गेदा गेदि बेवहाय मा जाहैबाय माने गेदा गेदि फैनायाव मा जाहैबाय बिसोरो एसे लोङै जायै फैनाय नालाय ओरैबायदि गोसोआव फैदों जाहैबाय बिसोर माने गिनानै एरायनायावनो बिसोर माने गोलैलांबाय खिन्थु खाफाला मोजां जेबो माने डाइरेक्ट माने सौदावलि जाथारासै बा रावबो माने खुनि खना जाथारासै आरो जोंनि माखासे गार्जेनफोराबो गाव गावनि गथ'फोरखौहाय एसे जोथोन लानाया बिराद गोनांथि जाबाय मानो होनना बुङोब्ला माने सानफ्रामबो जुदि दा गरम बन्द मोन्दों होननानै सोरबाया माने मोजां जायगायावहाय बा लोगोजों दिगिजों बेरायनो थाङो नाथाय बिसोरो माबायदि अबस्थायाव बेरायदों ना मोजाङै बेरायदों ना गाज्रियै बेरायदों निस्सय माने गार्जेनफ्राबो बिनि सायाव एसे नोजोर होनांगौ मानो होनना बुङोब्ला माने न'निफ्राय ओंखारबोनानै फैनाय लोगो लोगो सोरबा बायदिया माने गावखौनो बिराद फ्रि जानाय बायदि मोनो बेयाव माने नोङो जानोबो गिला लोंनोबो गिला सोबनोबो गिला माने गासैबो अलराउन्डार बायदि जायो आरो सोरबा बायदिया मा जाहैबाय मालाबाबो जाफेरा मालाबाबो लोंफेरा मालाबाबो बैफोरबायदि जेनेबा फ्रि अबस्था बेफोर जाफेरनो मोना माने बैफोरबायदि समाव बिसोर मा जायो गावनि गोसोखौ ओरैबायदि खुला आगारनानै जायो लोङो बे बेलायाव माने बिसोर मा जाहैबाय आउट अफ कन्ट्रल जायो हेल' गुड मर्निं बयनिसिमबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो आङो जासिहरग्रोबाय दाख्लैसो आं बुंदोंमोन जोंनि नैबे गगामुग मिमां हालामनि सिङावहाय थानाय जोंहा एकदम अरुणाचल बर्डार जिथुनाखि जों मधुपुर होनना बुंबा बांसिन मिथियो जोंनि जायगानि मानसिफोरा बे जायगायावहाय आङो दाख्लैनि बे मधुपुर गामिनि माखासे रायजोफोरनि सोमोन्दैबो आं भिडिअ लानानै फैदोंमोन आरो आङो मैया दाख्लैसो जानानै थांनाय नैबे मोनसे घटना मा जाहैबाय जेब्ला माने जोङो आङो माने आंनि फिसाजोआ दिनैहाय गरम बन्द जानानै न'आव दंफैयो जुलाइ नैबे दान मोनसे आगस्ट'आव जेनेबा स्कुला खुलिगोन बे लेखायै आरो जोङो सानबाय माने मा दखानावबो थाबाय थाला बिराद गरम जोङो सानबाय माने मा आरो जोंबोथ' जेबो बेयावहाय खामानि गैखाया जेला माने बिमायासो थायो नालाय जों सानबाय थौदो होमबालाय जों एसे ओजोंनो बेरायनोसै होननानै बेयाव जों फिसा जों सानैजों थांबाय जेब्ला जों मधुपुर बारलांनानै हाजो सेरावहाय जोङो जाग्रा लांदों दै लांदों बिदिनो जों जिरायनानै दं आरो ओमफ्राय बेजों लोगोसेनो जोंहा फंबाय साथाम फैबाय आंखौ नुनानै बिसोरबो फैबाय गरम नालाय फ्राय मानसिया माने गरम हिसाबैहाय माने बे जायगायावहाय माने दंफां सिङाव बा सोरबा दुगैनो थाङो सोरबा बिदिनो माने दंफां सिङावहाय जिरायनानै ओरैनो थान्दा लानो थाङो फ्राय मानसिया बुङो माने मधुपुराव थांबा जों अकल माने जानो लोंनोल' थाङो नंगौ फ्राय मानसिया जेनेबा थाङो फ्राय मानसिया माने जानानै फैयो बा सोरबाया जाया सोरबाया लोङो नङा होमबा बिदिनो गेजेराव थायो सोरबाया जाग्रा थायो सोरबाया लोंग्रा थायो थिग बेबायदिनो माने जोङो बिफा फिसाजो सानैजों थांलायनाय जों माने बिथोराव हाबासै जों माने खाथियावनो थाबाय बैग्रि सिङाव जिरायनानै जोंखौ नुनानै सानैसो फंबायमोनहा जोंजों फैफाबाय बेयावहाय जोङो बिदिनो मोजां गाज्रि खोथा रायलायबाय मोजां गाज्रि खोथा रायलायनानै आरोबाव जोंनि बे जायगानिनो माखासे जेनेबा आं नामफोरखौ बुंला आरो सानैसोआ गोजौआव थांबाय बिसोरबो थांदों दुगैनो थांदों बा माबा मोनसे इन्जय खालामनो फैदों थिग बेबायदिनो माने बे मानसिया थाङो फैयो खुनु लिमिट गैखाया आं दाख्लैनो बुंखादों नालाय बे जोंनि मधुपुर अरुणाचल बर्डारावहाय माने अरुणाचलावसोखा आरोना जिमानखिनि जेनेबा दखानफोर दङ बा बेदर हांनाय बा जौनि गला सोब माने अरुणाचलनि गोजाखा जोंनाव नैबे अरुणाचल बर्डारावहाय अकल जोंनाव मोनसेनिल' दङ आसामनि मोनसेल' दखान दङ बेवहाय माने नों बेदरबो मोना बा जेबो मोना खिन्थु जेनेबा थान्दा सान्दा लोंग्राखौ मोनो आरोखि ओमफ्राय जोङो बेयाव थानानै बिसोरो जोंजोंहाय जोंथ' सानैल'मोन नालाय बिफा फिसाजो ओमफ्राय जोंनि दसेनि उनावहाय जोंनि फंबाय आरो आंनि बिसोरो साथाम फैबाय साथामजों जेनेबा जों साबा जाबाय फिसाजोजों आरो उनावहाय मा जाबाय जोंबो बिदिनो जिरायगासिनो दङ बोथोरा ओरैबायदि गरम टाइमा जाबायमोन बिदिनो 3टासो जानांसिगौ आरो मोनाबिलिनि 3टासो जाबाय मोनाबिलिनि 3टा बाजि जाबाय ओमफ्राय जोंनि आखुबो जेनेबा जोंनि फंबाय बा गेदेर बिसोरो गोजौआव थांबाय गोजौ आरो ओरैजाय मोनसे दं नालाय ब्रिज मोनसे दं बे ब्रिजआव बिसोर थांगोन जाहैबाय ओमफ्राय बिसोर माने मा जाहैबाय थांनाय समावहाय थांबाय थिगानो ओमफ्राय सा ससेयाव माने बेलेगनि आरो बिसोरो खिन्थु आं नामबो बुङा आरोबा जेनेबा बिसोरनि आङो भिडिअबो खोन्थाया बा आङो बिसोरनि नामबो बुङा आरो जायगाखौबो आं बुङा मा जाहैबाय बिसोरो जेनेबा जायै लोङै जेनेबा फुर्ति खालामखांनानै बिसोरो न' फारसे फैबाय आरो खिन्थु मानसिफोरखौ नायबाथ' एसे उन्दै बैसोनि जास्ट माने सोरबाया क्लास 10 बा सोरबाया 11 बेफोरबायदि फरायनायनि बेवहाय मा जाहैबाय माने बिसोरो थांनायाव लामायाव माने खुन्दा जालायबाय आरो जे बिसोर ओरै फैदों बिसोर ओरै थांदों
थांनानै मा जाहैबाय माने लामायावथ' हाजोनिसो लामा नालाय एसे गेदा गेदि बेवहाय मा जाहैबाय माने गेदा गेदि फैनायाव मा जाहैबाय बिसोरो एसे लोङै जायै फैनाय नालाय ओरैबायदि गोसोआव फैदों जाहैबाय बिसोर माने गिनानै एरायनायावनो बिसोर माने गोलैलांबाय जेनेबा सौथारलायासै आरो जेनेबा गोलैलांबाय बिसोर जाखिनि जाग्रा लोंग्रा लादोंमोन बिसोर माने बाइकनिफ्राय गोलैबाय आरोखि हायाव ओमफ्राय माने बैसोरो जायजोंहाय जेनेबा मुखामुखि जाबाय जेनेबा हमना ला एसे नांबाय इमान सिदा सिदि सौदावथारासै जायफ्रा माने गोलैयासै बिसोर माने लाखियासै बाइकखौहाय बाइकजों बाय आरो दै ओमफ्राय जायफ्रा माने गोलैबाय बिसोरथ' माने गोलैनाय लोगो लोगोथ' डाइरेक्टथ' थिखोनो हायाना बिसोर मा जाहैबाय जोंखौ फन खालामबाय इदि थामासि थांदों बाइकआ इदि गंथाम इदि बाइकनि जाहैबाय जोंबोथ' जेनेबा गाहायाव दं नालाय लामायाथ' जेनेबा मोनसेल'खा हयथ'बा जों बे जायै लोङै बिसोर ओरैजाय थांगोन अरुणाचल थांगोन नङाबा बिसोर नैबे जोंनि आसामनि लामाजों बे मोनसेल'खा बिसोर लामाया जोंबो सानबाय जोंथ' लामा खाथियाव दंखायो गाहायाव बिसोर माने फैयै माने हाजोनि लामाखौ बाख्लायनानै ओरैजाय जों जाय जायगाखि दङ बे जायगाखि माने बिसोर बे लामाजों फैबायमोन आरोखि बेवहाय जों माने मानसिफोरखौ सोंनानै लाखिलायनानै बिदिनो सोंबाय रायलायबाय होमबा बिसोर जेनेबा फैगासिनो आरो गोजौनिफ्राय फैना माने सोरनाबा सेन्देला गबाय सोरनाबा माने जाग्रा लोंग्रा लाग्राफोरा बेयावनो गबायनो थेवबाबो माने माखासे इमानखिनि माबा जाथ्रायसै आरो थेवबाबो माने बै फंबायमोनहा बिथांमोनजों जे बेफोरबायदि माबा मोनसे जाबोबाय बेवहाय माने बिसोर लाखिनानै बेयावनो निमांखा जाबोनांगौमोन आरोखि माखासे खिन्थु खाफाला मोजां जेबो माने डाइरेक्ट माने सौदावलि जाथारासै बा रावबो माने खुनि खना जाथारासै आरोखि बे माने बिराद गिदिर मोनसे जेनेबा जाथाय जानो गोनांमोन खिन्थु लाकिलि बिसोरबो बासिबाय बा जेनेबा बिथांमोनाथ' जेनेबा जायाखै लोङाखैमोन नालाय बिथांमोना माने ओरैबाबो लामाया जेराव टार्निंखा बिसोर लासै सालायदोंमोन आरोखि बिसोर जिथुनाखि माने थांदोंसो नालाय बिसोर फैनायाव माने जायै लोङै ओरैबायदि स्पिडआव सालायबोदों जाहैबाय खिन्थु लाकिलि खाफाला मोजां आरोखि ओंखायनो आंनि बुंनाया नैबेसो आं दाख्लैबो बुंखादों जिमानखिनि गोजाननिफ्राय फैयाथों मानो इन्जय खालामनो फैयाथों मानो बेयाव रावखौबो राव बादाबो गैया रावखौबो राव बुंनांगौनि जेबो बाथ्राबो गैया नों जानो फैदों जा लोंनो फैदों लों खिन्थु जायै लोङै मोजाङै मोजां न' फारसे थाङोबा मोजां आरो जाय जायगायाव जाथाय जायो सोरखौबानो आं बुंबाय जेनेबा आंनि बिदा बिनानाव बा सोरखौबा आं बुंबाय जिखिनि जायगायाव जाथाय जायाथों मानो बे जायगायावनो रायलायलायनायनि गेजेरजों माखासे प्रब्लेमफोरखौ सलुसनखौ बेयावनो माने फोजोबनानै गारबोनांगौ बिथांमोनहा जे जेनेबा माबा मोनसे जानानै सौख्रायबाय बा गोलैलायबाय बे समाव बिथांमोनहाबो थाथ'वासै जेबो रायलायबोआसै निस्सय माने सोरबा सासेया गोसोआव आघात मोनगोन बा दुखु मोनखागोन नङा होमबा बेनिखायनो आङो नैबेखौनो खावलायनाया बे आरोना खिन्थु माने दायो जाबायदि नुबाय नैबे जोंनि नैबे परिस्थितिया माने सान्दुं दुंबाथाय लाजाया ओरैबायदि मानसि फैयो आयै हाबाब ना उन्दै गेदेर फैयो खिन्थु फैनांगौ जोंहा बेयाव जेबो बाथ्रा बुंनां गैया खिन्थु जायै लोङै फैदों बा जायै लोङै थादों बा इन्जय खालामदों मोजाङैनो इन्जय खालाम बा मोजाङैनो मोजां थां बेयाव रावबो जेबो बुंनांगौबो गैया रावबो जेबो होननांगौबो गैया खिन्थु जुदि बबेबा जायगानिफ्राय फैनानै जायगाखौ जुदि बरनाम खालामोब्ला जायगानि हिसाबै बयहाबो बेवहाय बुंनांगौ बा माबा मोनसे होननांगौ होननाय मोनसे खोथा थायो जेन'बा माने जायगानि मानसिफोरा बरनाम जायो बा जायगानि मानसिफोरा माबा मोनसे जुदि जायोब्ला निस्सय माने जायगानि मानसिफोराबो एसेबाबो गोसोआव बा माबा मोनसे नांखाङो बा माबा मोनसे जायो आरोखि बे बेलायावहाय जुदि नोंथांमोना जुदि जादों लोंदों फै जाफै जेबो बुंनांगौ गैया खिन्थु माबा मोनसे जुदि जायोब्ला हले खिन्थु बे गाव गावनि सायावसो जागोन आरोखि बा सोनारगोन आरोखि आरो आंनि नैबेयाव नुनाया मोनसे बिथांमोनहा जेनेबा जादों लोंदों थिग आसे खिन्थु माने अबस्थाफ्रा एसे मोजां नङा बिथांमोना बाराद्राय एसे फेदों लोंदोंमोन नालाय बिथांमोना लोंदों जानांगौ ओंखायनो माने सेहेराफ्रा फेनाय आरोखि सोरबाथ' माने मोजाङैनो जाय मानसिया बाइक सालायग्रा बे माने मोजाङैनो जे माबाखौनो गसंनानैनो थानो हाया माने मोदोमानो मावबाय थायो होमबाथ' बिथांमोना माने निस्सय आरो माने जुदि माबा मोनसे जाहैनोबो हागौ सालायनानै बाइक सालायनानै गावथ' जाबाय जारा जेनेबा सोरबा सासे मोजां मानसि सासेखौ जुदि लांफायोब्ला होमबा बिनि भबिष्यतआ मा जागोन ओंखायनो आंनि बुंनाया नैबे आरोना जोंनि माखासे गार्जेनफोराबो गाव गावनि गथ'फोरखौहाय एसे जोथोन लानाया बिराद गोनांथि जाबाय मानो होनना बुङोब्ला माने सानफ्रामबो जुदि दा गरम बन्द मोन्दों होननानै सोरबाया माने मोजां जायगायावहाय बा लोगोजों दिगिजों बेरायनो थाङो नाथाय बिसोरो माबायदि अबस्थायाव बेरायदों ना मोजाङै बेरायदों ना गाज्रियै बेरायदों निस्सय माने गार्जेनफ्राबो बिनि सायाव एसे नोजोर होनांगौ मानो होनना बुङोब्ला माने न'निफ्राय ओंखारबोनानै फैनाय लोगो लोगो सोरबा बायदिया माने गावखौनो बिराद फ्रि जानाय बायदि मोनो बेयाव माने नोङो जानोबो गिला लोंनोबो गिला सोबनोबो गिला माने गासैबो अलराउन्डार बायदि जायो आरो सोरबा बायदिया मा जाहैबाय मालाबाबो जाफेरा
मालाबाबो लोंफेरा मालाबाबो बैफोरबायदि जेनेबा फ्रि अबस्था बेफोर जाफेरनो मोना माने बैफोरबायदि समाव बिसोर मा जायो गावनि गोसोखौ ओरैबायदि खुला आगारनानै जायो लोङो बे बेलायाव माने बिसोर मा जाहैबाय आउट अफ कन्ट्रल जायो बेनिखायनो जेनेबा गार्जेनफोरखौहाय आं बुंदों आरोना जियानोखि जा दायो माने जाबायदिखौ जों नुदों परिस्थितिफ्रा जायगाफ्रावहाय जिमानखिनि माने माबा मोनसे जाया मानो बेरायनो थांनायानो जायाथों मानो बेवहाय अकल माने जानाय लोंनायनि बेलायावसो जों बांसिन नुनायखौ जायो आरोखि आंनि बेलायाव आरोना आं जाखौ नुदों आं बेखौ बुंदों माने बेफोराव मा जाहैबाय बांसिन माने उन्दै उन्दै गथ'फोरासो माने बांसिन जायै लोङै माखासे जायगाफोरखौहाय माने बदनाम बा गाव गावनि माबाफोरखौनो केरेक्टारफोरखौनो माने बिराद माबायाव दोनो आरोखि ओंखायनो आंनिफ्रायबो मोनसे खावलायनाय फंबाय बा बिनानावमोननिसिम जेनेबा हिन्जावसाफोराथ' इसेबां बिदि उपद्रब नङा आंनि नुनायाव फ्राय माने हौवासाफोरा बांसिन उपद्रब आरो माने जानाय लोंनायफ्रा माने खुनु मान गैया सनमान गैया गेदेर मिथिया उन्दै मिथिया आरो बेयावथ' ओरैबायदि मोनसे आङो बेखौ बुंनो सानो बेयावहाय जे खिन्थु नोंथांमोना मिथिना मिथिया आं मिथिया सोरबाया जायो लोङो सोरबाया माने इयावथ' फ्रि होननानै अरुणाचलावहाय माने गेदेर उन्दै गासिबो माने जौ लोंनायफोरा बायनायफोरा बिराद फ्रि माने ना उन्दैखौनो मिथिया ना गेदेर मिथिया मथे थांबानो बायनो मोनो थांबानो बायनानै लाबोनो मोनो लाबोनानै जाफैनो मोनो गोसो बायदि नों बबे हाग्रायाव अबेबा साइडआव जिरायनानै जायो ना लोङो ना नों अबेबा अन्थाइ थापायाव जिरायनानै जायो लोङो ओरैबायदि फ्रि खिन्थु बेयाव नोंथांमोना लैखो खालामदोंना खालामाखै आं जेबो मिथिया बेवहाय माखासे लोंग्राफोरहा माबायदि दङ बेखौबो नोंथांमोना एसे नायनानै लोंनाया गाहाम मानो होनना बुङोबा बेवहाय माखासे माने एक्सपायार डेट माने डेट थांनायफोरखौबो मालफोरखौ सम सम मोननाय जायो होननानै आं खोनानो मोन्दों नोंथांमोना माने लोंदों थिगानो जादों थिगानो मोजां जा खिन्थु जाबाबो माबायदिखौ जानांगौ गाव गावनो बासिनानै लानाया बा बेबो मोजां आरोखि ओंखायनो आंनिफ्रायनो बेखौनो खावलायनाय जियानो जादोला खिन्थु जाय जायगायावनो फैयाथों मानो बा जेनेबा सोरनिबा गथ'फ्रानो फैयाथों मानो ओमफ्राय गाव गावनि गथ'फोरखौ एसे साबधान जानाया बा साबधानै लाखिनाया मोजां आरोखि मानो होनना बुङोब्ला आजिखालिनि जुगावहाय बिराद बोरैबा जालांबाय माने गावजों गावबो बुलायलायनोबो गिला बा बुथारलायनोबो गिला आरो बैफोरबायदि जानाय लोंनाय समबावहाय मा जायो गावखौनो गाव माने आं माबायदि जायगायाव दङ आरो आं माबायदि माबायाव दंफैयो बिसोर जेबोखौनो मिथिया अकल माने नांलायनाय हेबलायनाय बुलायनायखौल' मिथियो बेबायदि जालांबाय